लाफा सायख' मानोथो दुखु खालामबाय थादों नोंलाय? बाद होना बेफोरखौ जाबायसै आरो। दुखु खालामाखैहाय, आं रागासो जोंदों। मानो आंखौ सोबानो मोननांगौ बियो? ब्रेकआप जाबाय आरो आंखौलाय मानो सोबानांगौ दे? आयौ, नोंखौ सोबालायदों? सोबादोंथ' आरो गावनि लोगोजों बेरायदों होननानै डाउट खालामदों आरो आंखौ। बेनिखायनो आंबो नांला, आंनो एफा डाउटफुल बयफ्रेन्ड नाङा आंनो, हारसिं थागोन आं। औहाय दाथा, बिदि बयफ्रेन्डफोरा मेरला, सासे थांगोन सासे फैगोन। डाउट खालामबाय थानाय बयफ्रेन्डखौनो लायो नामा? नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थानोमोन आङो दावस्रि देलाय, नों रावबो खोन्थानो नाङा दे। आयु, आंलाय माला नोंनि खोथा मालायनो खोन्थाफेरनाय दे? आरो नों मालाय खोनाफेरदों आरो नोंनि खोथा आं सोरनोबा खोन्थानाय, सोरनिबा खुगानिफ्राय खोनाफिनदों आरो दावस्रि देलाय खोन्थानाय होननानै। आं बिदि एरलु एरला नङाहाय, मा आं सुख्लि बादि खालामबासो? आं बैसोर बायदि सिख्ला नङा आङो, मालायनि खोथाफोरखौ एरलाबायनाय, एरखुमालाबायनाय। दे खोन्था, मा खोथा? आं नोंनि सायाव फोथायनाय दङ दावस्रि देलाय, मिथिबाय? माबा, आङो गोदान बयफ्रेन्ड लाफिनबायथ'। आयु, सोर जालायखो? बेनो, बे फाग्लानि लोगोजोंनो आरोना। बेयो आंखौ जिबायदि खालामदों, आं बिनि लोगोजोंनो दा रिलेसनशिपआव दङ आरो। ओंखायनो नों रावबो खोन्थानो नाङा दे दानो, मिथिबाय? देहाय, आं खोन्थाखाया होनबायना, फोथायथारा। दे थांनोसै, साहाफोरा माबार लोंद'। ओइ, गोदान बयफ्रेन्डनि फन फैदों, आं रिसिभ खालामनि दे। हेलौ, एमाव राजा, आं सफैबायबो। र' आं थांगासिनो दङ दे। आं लोगोजों दङमोन, दे थाबाय थाथ'। मालायसो गोदान बयफ्रेन्ड नालाय गोदान जसथार आरोना। दे थांबानो जाबाय। होनबालाय नोङो थाथ'दो, आं थांनोसै दे। गुड लाक। थेंक इउ। आयुलै आयु, माबायदिहाय सासे बयफ्रेन्ड ब्रेकआप जास्लाबोना सासे बयफ्रेन्ड लानाय? हागौ दे मानसिफोराबो। हेलौ, हांग्रिमोनदि, बहा दङ नोङो? नै, आं रेस्टुरेन्टाव दङ। दे थाब फै, शपिं खालामनो थांनांगौआ। मालाय हारसिंनो जागासिनो लोंगासिनोथार माथो। हारसिं नङाहाय, लाफा सायख' दंफायोमोन, दासो ओंखारलांबाय लाफा सायख'आ। मा खालामनो फैनाय नोंजोंलाय? बयफ्रेन्ड लोगो हमनो होननानै फैखानायाबो बयफ्रेन्ड लोगो हमनो थांबाय दा आंखौ गारनानै। बिसोरलाय माथो सानफ्रोमबो लोगो हमलायबाय थाखायो, रुटिनखा बिसोरनालाय। औ, बेथ' नंगौ नंनायालाय। आं नोंनो फंसे बाथ्रासो खोन्थानो सानदों दै, नों रावनोबो खोन्थानाङा दे। आंलाय माला नोंनि खोथा मालायनो खोन्थाफेरनाय दे? नों जि खोथा खोन्थायो आं गोसोआवनो लानानै दोनखायो माथो, गोसो सिङाव जायगा जायाबाबो थुम सोनानै। हा, दे बुं, मा खोथा? लाफा सायख'आ गोदान बयफ्रेन्ड लाबाय। आयु, सोरजों जालायखो एबारलाय? माबाहाय, गावनिनो एक्स बयफ्रेन्डनि लोगोनो, माबा एमाव राजा नामनो। दा बेजोंनो डेटिंआव थांदों दा। ओमफ्राय आंखौ रावनोबो खोन्थानाङा होननानै बुंदों आरोना गावसिनि गोदान रिलेसनशिपखौ। ओमफ्राय आं नोंखौ लोगोथार नालाय, नों आंनि लोगोबो जाहैबाय आरो आं नोंखौ बिराद ट्रास्ट खालामो ना, बेनिखायनो आं नोंनोल' खिन्थादों, नों रावनोबो खोन्थाफिननाङा दे। आंलाय नोंनि खोथा सोरनो खोन्थायो दे? सोरनिफ्रायबा खोनाफिनदों आरो नोङो, हांग्रिमोनदिया नोंनि खोथा इदि बुंदों होननानै नों खोनाफिनदों आरो। आं खोन्थायाना, आंखौ नों फोथायनो हायोब्रा, फोथायनो हायो। नोंखौ आं बिराद फोथायो, बेनिखायनो आं नोंनो खिन्थाबाय। दे, दाबो जेबो नङा, थुदो, शपिं खालामनो थांनोसै। आयु, थामारो दे मानसिफोराबो। जोंब्रा सासे बयफ्रेन्डखौनो फोथायनो हायाखै, बेहा सानै साथाम साब्रै साबा बयफ्रेन्ड लायो। आसरितसो, सेंग्राफोराबो बेबायदि सिख्लाखौसो मोजां मोनबावो, थैगोनसो। हारसिंनो मा बुदुंगासिनो नोंलाय? जिरायफै थरलि। मा जादों हारसिंनो मा बखिबाय थादों नोंलाय? जानायालाय जेबो जायाखै, मालाबा खिसुमान सिख्लाफोरनि खोथाखौ सानबाथाय बोरैबा मोनलायलाङो। माबायदि टाइपनि सिख्लाफोर थायोना, आसुर जायो। आयु, सानै साथाम साब्रै साबा बयफ्रेन्ड लाखायो, डेन्जारसो। सोरनि खोथा बुंदों नोंलाय? लाफा सायख'खौ मिन्थियो दा नोंलाय? लाफा सायख'आ गावनि बयफ्रेन्डखौ ब्रेकआप होनानै बिनि लोगोखौनो, माने गावनि एक्स बयफ्रेन्ड लोगोखौनो डेटिं खालामलायबाय दा। आसरित थङालि नङा होमबा इयो? किसुमान सिख्लाफोरा लाजिनानै गैमारथारा, जोंफोरासो बेबायदि हाया। बावदोंसो, रावबो खोन्थानाङा दे नोङो। आंनो दासो दिलेसो खिन्थाखुमादों, आंखौ फोथायनानैसो। आरो आं नोंखौ बिराद फोथायोना, बेनिखायनो नोंबो रावबो खोन्थानाङा दे, मिथिबाय थरलि? बेखौनो नों बुंलायनांगौ जाबाय आरो। आं रावबो खोन्थाखायाना, नों खोन्थानाय खोथाफोरखौ आङो गोसो सिङावनो बोनथुमजोबनानै दोनखायो, खेवफ्रुथारा आङो। गिनाङाना नोङो, आंलाय मानो खोन्थानांगौ जाखो नोंनि खोथाखौलाय? खोन्थायाना, आंहा बेबायदि आखल गैया, मालायनि खोथा बेनिफ्राय बे लगायनो।
खोथा रायलायनो बिराद बायो आंनाबो हुदा गैया बेबायदि रायलायनाय खिन्थु नों लोगो जाहैबाय नालाय बुंबाय आरोना आरो लोगोफोरनो खोन्थानाया जेबो नङा नोंल'सो रावबो खोन्थानाङा मालायनि खोथा रायखोमानानै मा मोनजानोब्रा बोथिबसे ओंखाम मोनजानो बेसे माहाजोन जानोब्रा मालायनि खोथाफोरखौ रायखोमानानैलाय बेनिखायनो आं रावनिबो खोथा रायलायाहाय सिरि सिरि थायो आं खोनासंनाल' थायो आं दिनैसिमबो रावनिबो खोथा लगायफेराखैबो एरफेराखैबो आङो सोरबा माबा मोनसे खोन्थाबा सिरि खोनासंनाल' थायो आं खोन्थाफिनाखैबो आङो बेबायदि रेकर्डबो गैफेरा औथ' आरो माथो मालायनि खोथाफोरखौ रायखोमाबाय थानो बालना बादो बेफोरखौ थुदो जोंहा अबावबा बेरायनो थांनोसै